हेल'। औ आदा दानि कल खालामबाय थादोंमोन नामा नोङो? औ आदा बहुत दुखुनि बाथ्रालै आदा। औ दे बुंलाय। खोनाबाय आदा आंना हिनजावा गथ' सासे जादोंमोनलै आदा। औ। आंखौ गारना थांबायलै आदा आं महाराष्ट्रआवसो दङ। आया बोरै बिदि जाखो? आं हमनो हायाखै थारमाने आं बेयाव महाराष्ट्रआव महाराष्ट्रआव केरेलायाव थाफैदोंमोन आङो। औ ओमफ्राय? बेनिफ्राय माने बिदिनो फन रायलायबाय माबाय नुयैबाय गारना थांबाय माने सासे सेंग्रा लाना थांदों। आया माने बेफोरबायदि मानसिफ्रा नै दिनै हेल' गाइस आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुसप्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। स' बर' हारिनि गेजेराव हिन्जाव खारनाय बा हौवा खारनाय खालि हिन्जाव हौवा खारनाय हाबा जाखांनानैबो लाजिया फांजिया गुबुनजों गोसथोलायनानै खारनाय नङा होमबा? सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा सोरबा हाबा जायै सेंग्राजोंनो खारनाय आरो बिनि उनावहाय सोरबा हाबा जाखानाय हौवा हिन्जाव सानैबो हिन्जाव थाखानाय सानैबो हौवा थाखानाय खारनाय नङा होमबा? बिदिनो सोलिगासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव नङा होमबा? थिग बिदिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पस्ट अफिस सखं आरो पुलिस स्टेसन सिमोनसापुरि साब डिभिजनेल जनाय आरो गामिनि मुङा जाबाय 2 नं बेजगुरि ना बासगुरि। बे गामिनिफ्राय सासे हाबा जाखानाय हिन्जाव मनिका बर' होननाय गावनि 8 बोसोरनि गथ'खौ गारनानै सासे सेंग्राजों खारदों। आं पिक्साराव होगोन। हौवानि मुङा जाबाय जाय खारजानाय हौवानि मुङा जाबाय मिथुन बर'। बिथाङा केरेलायाव खामानि मावनो थांदोंमोन गावनि गथ' गथायनि थाखायनो बाट बिथांखौ गारनानै बियो बै सेंग्राजों खारबाय। बिथाङा बुंदों आरो बिथाङा फट' हरदों आरो बिसोरो स्टेटास होना लादों होननानै बुंदों आरो आंनो हरदों आरो बिनि हौवाया आंनियाव कमप्लेन हरनानै भिडिअ बानाय होननानै रिकुवेस्ट खालामदों आरो पुलिसावबो एफआइआर होदों। बिनि गेजेराव पुलिसफोराथ' बारा नायखायानो। स' बिनिखायनो अन्नानै आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे फट'आव होनाय हिन्जावखौ जुदि नुदोंब्ला बबेबा जायगायाव आरो बे होनाय फट' सेंग्राखौबो नुफादोंब्ला अब्ला नोंथांमोना हमनानै जेबो खालामालासिनो बिथांमोनखौ न'सिम दैथायहरफिन आरो बिथांमोनखौ बुजायनानै हगार हरफिन आरो बिनि गेजेराव बिथांमोननि न'सिम फैफिननो हानाय बायदि केपासिटि खालामनानै अन्नानै हो। बिनि गथ'आ गाबै बेखौ नागिरगासिनो दङ। बिनि हौवाया भिडिअ खालामनानै हरदों माखासे। स' बिनि गेजेराव बिथाङा गाबनानै माखासे बाथ्राखौ बुंनोनो रोङाखै। स' नोंथांमोनखौ आं देखायगोन। अन्नानै आं रिकुवेस्ट खालामो गासिबो नायगिरिफोरनिसिम कि बे फट'आव होनाय हिन्जाव मानसिखौ नुयोब्ला माने हाबा जानाय हिन्जावखौ नुयोब्ला बा हाबा जानाय बे हौवासाखौ नुयोब्ला जाय मानसिया बेजों स्टाफ खानाय फट' मोनसे क्रप खालामनाय होफानाय एडिट खालामनाय होदों बे फट'खौ नुयोब्ला अन्नानै नोंथांमोना आंनो बेयाव कन्टेक्ट खालामना हो आरो नाम्बाराव होनायखौ कन्टेक्ट खालामना हो। स' आं बिराद गोजोननाय मोनगोन। स' आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ इम्परटेन्ट सानदोंब्ला बिथांमोननि न'खरखौ एसे मिलायनायाव हेफाजाब होनो लुबैदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना बयनोबो दैथायहर। आरो बे हौवाया बुंदों कि मनिका बर'खौ बाजै नोंनि आदाया बुंदों कि नों न'आव फैफिनदो आदाया नोंखौ गोसो गोथारै बजबना लाफिनगोन। नोंखौ आदाया बुंदों कि आं नोंसोरनि थाखायनो आङो न'निफ्राय गोजानाव केरेलायाव बा बेयाव फैनानै आं खामानि मावफैदों आरो बेयाव मावनानै आं नोंनो फैसा हरदों आरो बे फैसाखौ नोङो बेफोरबायदि लानानै गुबुन जायगायाव खारनायावसो बाहायदों अब्ला आं गोसोखौ दुखु मोनदों होननानै बुंदों। स' अन्नानै नों बाजैया मनिका बर' बाजैया अन्नानै नोंनि गथ'खौ अनफिननानै 8 बोसोर गथ'खौ गारनानै थांदों बेखौ नोङो अन्नानै फैफिनदो प्लिज बाजै प्लिज। स' आं बेखौनो बुंनानै रिकुवेस्ट खालामो आरो नायगिरि बिथांमोननिसिम भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै आङो बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामो आरो बेखौ नुदोंब्ला थाबैनो हमनानै कन्टेक्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो। थेंक इउ स' माच। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि मुङा मिथुन बर'। नैबे बिएम सोदोब चेनेलाव होनाय फटकनि सावगारियानो आंनि हिन्जाव। बियो आंखौ गारना गुबुन सेंग्राजों गोसो थोलायनानै गारना थांबाय।